खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 एप्रिल 2021 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदि रोखोमनि देहायारि जेंनायाव गोग्लैगोन। देहाखौ जोबोर मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि लुबैनाया बांगोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। जेबो गोदान हाबायाव दिनै आखाइ होथ'यैआनो गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुना खहा खालामनो नाजागोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा। दिनै हारसिं मोनगोन आरो गोसोखौ जोबोर दरसि मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां रां आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि अननाय हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। जेरावबो देरहासारगोन। मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनखौ फोथायनो नाथाय गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। न'खराव अदेबानि नांलाय खमलाय जानो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव अदेबानि मान मोननोबो हागोन। लाइमोनफोरा हरखाबै बहानिफ्रायबा गाज्रि खौरां मोननो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सोरबा गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन।
सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन, जेरावबो देरहासार जागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सोरबा मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनलायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। तुला राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा जाफुंसार दावबायहैनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो अनजागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। वृश्चिक राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोग्गो आरो थार साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन, नाथाय खहा खालामनो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मकर राशि, दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। रांखावरियाव दिनै मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो नाथाय खहा जानांनो हागौ। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा रायखोमा जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सुथुरा खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कुम्भ राशि, दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। अदेबानि गुबुनजों एना एनि जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जागोन। गोसोनि साननाया आरो मिजिंफोरा आद्रा थागोन। मीन राशि, दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन।
देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनो गोसो दुंखांगोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन, सांग्रां जानाया गाहाम। गुबुना गाज्रि नोजोर होखोमागोन, बेनिबो सांग्रांथिनि गोनांथि दङ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।